जि बिसायख'थिया गेजेराव साननैसोल' दंथारसै दा नोंथाङा नोंथांनि बियाबाव रायजोफोरखौ गोबां लोगो हमबाय आरो मेल खालामबोबाय अभारअल रायजोनि माबायदि अनसायनायखौ मोनदों दिनैसिमाव? आं नैबे जोंनि दतमा बे 8 नाम्बार समस्थियाव आङो बेखौनो बुंनो हायो जिहेथु जोंनि दा जे जों बेरायनानै नुदों आरो जों मिटिङाव जों नुदों माने गासिबो सापर्ट दं आरो आं सानदों बे बिटिएडि जे इलेक्सनाव आङो आसा खालामनानै दं जिहेथु देरहानायाबो खाथांखा। एक्जिस्टिं एमसिएलए प्रकाश बसुमतारी दं बिपिएफनिफ्राय, बिजेपिनिफ्राय मनरन्जन ब्रह्म बिथाङा दङ, बिथांमोनजों जुजिनाया माबायदि जागोन? नङा, जेन'बा थानो हागौ बिसोरो, सोरबा मन' थानो हागौ, सोरबा प्रकाश थानो हागौ, एभेन्टु प्रमद बर'बो दङ। आं बिथांमोनखौ आं जेबो सानाखै, खिन्थु मानसिफ्रा ओरैबायदि सिन्था खालामो जाय मानसिया माने प्रेक्टिकेलि जिहेथु सेक्रिफाइस खालामनानै फैनाय बे बिथांखौसो रायजो राजाफ्रा बांसिन अनसायो आरो बेवहाय सोरबा थाखा गोनां गैयैनि बाथ्राखौ जेबो साना। नै प्रेक्टिकेलि जाय मानसिया जाथिनि नांबोनाय, जाथिनि नांनाय, जाथिखौ लानानै सिन्था खालामनाय बे बाथ्राखौसो बांसिन बेसेबांसो भटनि फारागथियाव देरहागोन होननानै सानो? आंथ' बुंनो थाङोब्लाथ' आङो 50% बर' भट मोनगोन आरो आदार्सनिखौ आङो खमैब्लाबो 10%खौ मोनगोन आं। देरहाखांनायनि उनाव नोंथांनि मा जेंनानि सायाव खामानि मावनो सिन्था खालामदों? देरहानायनि बेलायावथ' आङो बेखौ दा मा बुंनो, आं देरहाना फैग्रोथों नङा होमबा, देरहायोब्लासो आं बुंनो हागोन। आंथ' जिहेथु दा देरहायोब्ला गासिबो जाथि जन'गस्थिखौ लानानै आङो दिनै बे एपिपि पार्टिखौ दादों आरो बिथांमोननि जों खामानिखौ मावगोन। बिपिएफ, इउपिपिएल आरो बिजेपि बिथांमोननि गेजेराव माबे मोनसे हान्जाजों जुजिनाया जागोन होनना सानो? आङो दा साननाया खिन्थु आंजों माबाया कन्टेस्टआ जाहैगोन। बेवहाय जों नुनो मोनदों, जों प्रेक्टिकेलि जों बुजिदों एसे कन्टेस्ट हिसाबै बिपिएफ थानो हागौ। दा बे आरो जाखांबोनाय लाइमोनफोरखौ बा गोदानै जाय भटार बिथांमोना भट होगोन मा खावलायनो सानगोन बिथांमोनखौ? बेहायथ' आङो जे जोंनि लाइमोनफोरखौ आं खावलायनो सानो जिहेथु बिथांमोना जे आंखौ सापर्ट होदों आरो बिथांमोनखौ जे जोंनि मानसिफोरखौ बा जोंनि जाखांबोनाय बिथांमोनखौ जे जों बुंनो सानो जे बिथांमोननि थाखायनो जों ओंखारदों आरो सेक्रिफाइस खालामनानै फैदों आरो बिथांमोना जोंखौ जे सापर्टआव दङ आरो बिथांमोनखौ आङो सापर्ट खालामो। थेंक इउ।